हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन सिनाव गासैखौबो फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर Orunodoi 3.0 नि लानानै फैलायबाय दे लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनानै नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों दासिमबो सोरबाफोर जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरैयै गिबियावनो खावलायहरनाय थाग्रोखाबाय दा नोंथांमोना साननो हागौ लोगोफोर Orunodoi 1.0 2.0 आव एप्लाइ खालामनाय नोंथांमोनाहाय फैसाखौ सोरबा मोनाखै दै लोगोफोर मानो होनोब्ला बेवहाय नोंथांमोनाहाय माखासे बेंक एकाउन्टफ्राव नोंथांमोनाहाय पेन्डिं जानानै थाबथाबोदों दा बेनि थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोनाखै दा जोंहा नैबे Orunodoi 3.0 आवहाय दासिमावहाय एप्लाइ प्रसेसआ सोलिगासिनो दङ नालाय लोगोफोर दा बेवहाय 1.0 आरो 2.0 Orunodoi मोनग्राफोराबो 3.0 आवहाय फर्मखौहाय साबमिट खालामनांगौ होननानै बिथांमोना सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखादोंमोन दा नोंथांमोनासो खालामदोंना खालामाखै गोसोआव दंना गैया दा बे जोंहा लेटेस्ट आपडेट्स फैलायबाय लोगोफोर Orunodoi 3.0 नि एप्लाइ प्रसेसआहाय जोंहा जोबसिगोन बारा गोबाव सम गैला दा जोंहा फर्म फैबाय दे लोगोफोर अरिजिनेल फर्म फैबावबाय दा आङो बे सिगांनि भिडिअआव नोंथांमोननो लाबोखादोंमोन बै भिडिअआव आङो नोंथांमोननो मोनसे फर्मनि सोमोन्दैहाय नोंथांमोननो खिन्थाहरदोंमोन Orunodoi सोमोन्दै आपडेट्सखौहाय हरदोंमोन नोंथांमोननो दा बे फर्माहाय जोंहा सेल्फ डिक्लारेसन फर्म मोनदों लोगोफोर दानिया जोंहा अरिजिनेल फर्म सिरियाल गोनां ओंखारबाय दा बे फर्मा जोंना एबार फैनायाहाय बे जिरक्सबो खालामजाया लोगोफोर स्केनिंबो खालामजाया बेखौ रावबो थगायनो हाया दै लोगोफोर बे गावसिनिफ्राय डाइरेक्ट फैखानायसो फर्मसो अरिजिनेलसो दै लोगोफोर दा नोंथांमोना बे फर्मावहाय जानला मोनला साबमिट खालामनो नाङा नोंथांमोना मोजाङै नायनानै फर्मखौ फरायनानैहाय साबमिट खालामबानो जाबाय आं दा बे फर्मखौहाय माबोरै साबमिट खालामनांगौ A to Z खिन्थाहरगोन दै लोगोफोर दा लोगोफोर जों बे फर्मखौहाय माबायदि साबमिट खालामनांगौ आं नोंथांमोननो सिगाङावनो खिन्थाहरनि आरो जोबनायथिंजाय आङो नोंथांमोननो खिन्थाहरगोन दै लोगोफोर नोंथांमोना Orunodoi 3.0 आरो 1.0 2.0 गासैबो नोंथांमोना माब्ला नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दङ दा आङो नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों दै लोगोफोर बेखौहाय दा आङो सिगांनि भिडिअआव नैबे Orunodoi 3.0 नि बे फर्मनि सोमोन्दैहाय लाबोदोंमोन बे जाबाय जोंहा सेल्फ डिक्लारेसन फर्म मोनदों लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोनाहाय माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया जानांगौ नोंथांमोना मोनथावगौ ना मोनथावा बेनि सायावहाय बेवहाय नोंथांमोना फर्मावहाय साबमिट खालामनानै हरनांगौमोन दा बेजों लोगोसे जोंहा अरिजिनेल फर्म सफैबाय दा बे अरिजिनेल फर्मावहाय माबायदि नोंथांमोना नैबाव नायना लाबानो जाबाय लोगोफोर आं स्क्रिनाव नोंथांमोननो फर्मखौहाय खिन्थाहरनि आं PDF फाइल बानायनानै नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों लोगोफोरनो बेवहाय नायबानो जाबाय लोगोफोर गुवारैहाय एप्लिकेसन फर्म Orunodoi 3.0 बेबायदि जागोन दे लोगोफोर ओमफ्राय नैबेवहायनो नोंथांमोना बेवहाय नुदों लोगोफोरनो सिरियाल नाम्बार बेयो बे दङ जोंना सिरियाल नाम्बार खालि गोजाजों लिरनाय बे लोगोफोर दा बेखौहाय नोंथांमोना जिरक्स आरो स्केनिं नोंथांमोना बे फर्मखौ खालामनो हाया दे लोगोफोर बेखौहाय नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोननो नैबेवहाय नोंथांमोना बेखौहाय फिलआप खालामनो थाखाय माबायदि फिलआप खालामनांगोन होनदों नै बेवहाय लिरना होदों आर इउ एन एक्जिस्टिं बेनिफिसियारि आन्डार Orunodoi स्किम नोंथांमोना Orunodoi स्किम मोनखायो ना मोनखाया होननानै सोंदों बेवहाय मोनखायोब्ला येसखौ होदो मोनखायाब्ला गोदानथार नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंब्ला न'खौ होनानै हरबानो जाबाय दे लोगोफोर बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय फट' पासपर्ट बेवहाय सिथाबनांगोन बेवहाय गांसे बिदों फट'खौहाय ओमफ्राय रेशन कार्ड नाम्बारा मेन दै लोगोफोर नोंथांमोननिहाय रेशन कार्ड नाम्बार होथारनांगोन बेवहाय नोंथाङा रेशन कार्ड गांसेजों सासेल' नोंथाङा मोननो हागोन Orunodoi 3.0 नि माबायावहाय लोगोफोर दा डिस्ट्रिक्ट नांगौ नोंथांमोना बेवहाय डिस्ट्रिक्टखौ साबमिट खालामदो इलेजखौ नोंथांमोना मिथिखायो बेखौ साबमिट खालामना होबानो जाबाय बेवहाय माखासे एप्लिकेन्टनि डिटेल्सखौ होदो एप्लिकेन्टनि फार्स्ट नेम मिडल नेम लास्ट नेम थायो ओमफ्राय केयार अफ नोंथांमोना वाइफ अफ टुटर अफ बेखौ होबानो जाबाय ओमफ्राय जेन्डाराथ' जों नोंथांमोना गासैबो फिमेलानो गोलैखायो ओमफ्राय डेट अफ बार्थ बिदों लोगोफोर बेखौ होदो बिनिफ्राय जोंहा एड्रेस डिटेल्सआवहाय ब्लक बिदों नोंथांमोननि ग्राम पन्सायत नङाब्ला बिसिडिसि दङब्ला नोंथांमोना बेखौ होदो भिलेज नेमखौ होदो नोंथांमोना लकेलिटि लेन्डमार्क नोंथांनि भिलेजनि खाथियावहाय मा जायगा दं कलेज स्कुल कलेज बेदिनो बाजार बेबायदि दंब्ला नोंथांमोना होनो हागोन आरो नोंथांमोना गावनि भिलेजखौबो नोंथांमोना होबावनो हागोन मबाइल नाम्बार नोंथांमोना बेखौहाय गोसोआव लाखि लोगोफोर जेब्लायबो नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ गोसो हो बेवहाय नोंथाङा आधारजों लिंक जाखानाय मबाइल नाम्बारखौ नोंथाङा जाय मबाइल नाम्बारखौ आधार कार्डआव होनानै नोंथांमोना आधार कार्डखौहाय बानायदों आधार कार्ड खुलिदों नोंथाङा बे मबाइल नाम्बारखौसो होनांगोन लोगोफोर एक्टिभ थानाय आधारजों लिंक जाखानाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय होनानै हरथारबानो जाबाय नङाब्ला उनावहाय फिउचाराव प्रब्लेम जानो हागौ नोंथाङा
अरुणोदय 3.0 नि रांखौबो नोंथाङा मोननाय नङा। ओमफ्राय पिन कड बिदों लोगोफोर हाउस नाम्बार नोंथाङा रेशन कार्डआव हाउस नाम्बार थाखाय बेखौ होदो पुलिस स्टेसन होबानो जाबाय। ओमफ्राय बेवहायनो माखासे प्रायरिटि हाउस हल्ड केटेगरि बेवहाय लिरनाय दंखायो बेखौ नोंथांमोना टिकसिन होना हरबानो जाबाय। उइद'बा नोंथांमोना उइद'खौ होदो। उइद'आ जाहैबाय नोंथांमोना रान्दि सुबुंखौ होनदों 45 प्लास जाथारनांगोन। ओमफ्राय टिबियान जन दङ डाइभर्स वुमेन 45 प्लास जाथारनांगोन लोगोफोर फाथैलाइ बिसिनाय गारलायनायखौ होनदों। ओमफ्राय वुमेन AAY बेनिफिसियारि माने अन्थ'दिया थाइब्रै कार्ड गोनां थाइब्रै कार्ड माइरं जाग्रा बेखौ होनदों नोंथांमोना बेखौ होना हरदो। ओमफ्राय आनमेरिड वुमेन हाबा जायै हिन्जाव 45 प्लास जाथारनांगोन दै लोगोफोर आनमेरिड वुमेनाबो दा बेवहाय हाबा जायै हिन्जावाबो बेखौ नोंथांमोना चयस खालामनो हागोन दङब्ला। ओमफ्राय बेवहायनो वुमेन हुज कम्प'जिट हाउस हल्ड इनकाम लेस देन 2 लाख्स माने जायफोर आइजोफोरनि फेमिलि इनकामाहाय बोसोरावहाय 2 लाखनि खम बेखौहाय नोंथांमोना प्रायरिटियावहाय गोलैयो 60 थाखा माइरं जाग्रा बेखौहाय नोंथांमोना जाय केटेगरियाव गोलैयो नोंथांमोना बेखौ होनो हरबानो जाबाय। ओमफ्राय बेवहाय माखासे दंबावो लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय। दा बेंक एकाउन्ट नोंथांमोननि होथारनांगोन दे लोगोफोर बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना मोजाङै होबानो जाबाय। बेंक नाम बिदों बेवहाय बेंक ब्रान्स नेम ओमफ्राय IFSC कड थायोना बेखौ होबानो जाबाय। ओमफ्राय बेवहाय आधार कार्ड नाम्बार बिबावदों दै लोगोफोर ओमफ्राय भटार कार्ड नाम्बारबो होनांगोन। ओमफ्राय सेल्फ डिक्लेरेसन साइनाहाय नोंथांमोना येस होनानै टिकसिन होबानो जाबाय बेवहाय। ओमफ्राय थाम इमप्रेन्सन सिगनेचार अफ दा एप्लिकेन्ट बेवहाय नोंथांमोना सिगनेचार होबावनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय फर्मखौ साबमिट खालामनो थाखाय नोंथांमोनाहाय पेन कार्ड आधार कार्ड भटार कार्ड फट' गांसे बेनिफ्राय एकाउन्ट पासबुक नोंथांमोना जेरक्स खालामनानै फर्मजोंहाय सुथाबनानै नोंथांमोना हरबानो जाबाय। दा नोंथांमोना बे फर्मखौ मोनाखैब्ला नोंथांमोना BCDC लेभेलनि चेयारमेनफोर नोंथांमोना ग्राम पन्सायतनि प्रेसिडेन्टफोर बेनि नङाब्ला नोंथांमोना गामि भिलेज लेभेलनि नोंथांमोना मेम्बार्सफोरनावहाय खबर लालायदो आरो फर्मखौहाय थाबैनो साबमिट खालामना हैबानो जाबाय। मानो होनब्ला बेनि एप्लाइ प्रसेसा थाबैनो जोबसिगोन दासिमाव सोलिगासिनो दङ बारा गोबाव सम थानाय नंला। मानो होनब्ला जोंहा नैबे डिसेम्बरनि 12 थारिखआवनो सिम बिथाङा अरुणोदय 3.0 1.0 2.0 गासैखौबो गोदान गोजाम सोनायनि खोथा होदों दै लोगोफोर। दा बेनिखायनो बे अरुणोदय 3.0 गोदान एप्लाइ प्रसेस खालामनायखौहाय थाबैनो फोजोबसिगोन बिथांमोनाहाय गोजौ लेभेलावहाय। दा जोंहा नैबे डिसेम्बरनि 12 थारिखसिमाव नोंथांमोना नेनानै थानांसिगोन लोगोफोर मोनगोन ना मोना सिमा जोंहा एनाउन्समेन्ट खालामदों जेब्ला नोंथांमोना नेखानांसिगोन। दा प्रसेसा जोबोब्ला नोंथांमोना मोननो हागौ बेखौहाय नोंथांमोना आसा खालामनो हायो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो नैबे फेब्रुवारि दानावहाय फेब्रुवारि मार्च एप्रिल मे बे मास मोनब्रैनिखौ खेबसेनो 5,000 सोनायनि खोथा होदों दै लोगोफोर। सिगांनिफ्रायनो सिमाहाय एनाउन्समेन्ट खालामबोबाय थादों। मानो होनब्ला जोंहा मार्चनि जोबनायथिंनिफ्राय लानानै एप्रिलसिमावहाय MLA इलेक्सन नांहैयो आरो बेवहाय कड अफ कन्डाक्ट बेवहाय MCC नाङोब्ला फैसाखौ सोनो हानायनि प्रसेसाहाय जोंहा प्रब्लेम जाहैनो हागौ। बिनि थाखायनो सिम बिथाङाहाय खेबसेनो मास मोनब्रैनि 5,000 नोंथांमोना गासैनिसिमबो एकाउन्टावहाय सोनानै हरगोन बे खोथाखौहाय बिथाङा खोथा होदों दै लोगोफोर गावनो। दा जोंहा मोजां बाथ्राया बेनो दै लोगोफोर। दा जोंहा नैबे अरुणोदय 3.0 नि एप्लाइ प्रसेस सोलिगासिनो दङ नालाय बे प्रसेसा थाबैनो नोंथांमोननियाहाय जोबोब्ला दा नोंथांमोना 1.0 2.0 3.0 गोदान गोजाम नोंथांमोना खेबसेयैनो नोंथांमोनाहाय डिसेम्बरनि 12 थारिखआव नोंथांमोना मोनगोन आरो नोंथांमोना जानुवारियावहायबो मोनहैनो हाबावगौ। बिनि उनाव नोंथांमोना फेब्रुवारियाव खेबसेनो 5,000 नोंथांमोना मास मोनब्रैनि नोंथांमोना अरुणोदयनि रांखौ मोनगोन। दा बेवहाय नोंथांमोना 1250 मोनो नङा होमबा लोगोफोर। 1,250 रां 1250 थाखा नोंथांमोना मोनो मास मोनफ्रोमबो। नोंथांमोना जुदि गेस दङब्ला उजाला गेस दङब्ला नोंथांमोनाहाय 1500 नोंथांमोना फैसा मोनगोन लोगोफोर। गेसनि साबसिडि नोंथांमोना 250 थाखा नोंथांमोननो एकाउन्टाव डाइरेक्ट गेस सोयोब्ला सोनानै हरगोन होननानै बिथाङाहाय खोथा होखादों दै लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै लोगोफोर। नोंथांमोना माबोरैहाय फर्मखौ मोनगोन बबेयाव मोनगोन आं नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय आरो माबोरैहाय साबमिट खालामनानै फिलआप खालामनानै नोंथांमोना सोरनो गथायनांगौ बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय लोगोफोर। नोंथांमोना सोरबाफोर बुजायाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय सोंहरनो हागोन दे लोगोफोर। दा लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेबायदिनो नोंथांमोनाहाय लेटेस्ट इम्पर्टेन्स राङारि अनसुंथाइ स्किम्स लन्सनि जब्सनि नोंथांमोना आपडेट्स मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। बिदिब्ला आं बे भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय लोगोफोर। बिदिब्ला थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल।